खुलुमबाय लोगोफोर बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव फिन खेबसे नोंथांमोन बयखौबो बरायफिनबावबाय। ओमफ्राय गिबियाव मोनसे खावलायनाय आरो चेनेलाव जाय गोदानै दिनैसो फैदों आंनि चेनेलाव अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आं दा नै क'क्राझारनि सिङाव थानाय बड'लेण्ड सेक्रेटारि अफिसाव दंफैयो आरो लोगोफोर आं दा बेनि गेटआवनो दंखायो। बेनिफ्राय आं एसे सिङावबो थांनानै देखायनो नाजानोसै आरो माबायदि जायगाफ्रा लोगोफोर। क'क्राझार टाउनावनो गोग्लैबाय आरो लोगोफोर बे खोदोमथला फाग्ला बाबा मन्दिर खाथियाव आरो बे जायगाया। टाउननिफ्राय एसे साहा फैबानो मोनफैगोन बेखौहाय, लामानि सानजाजों जायो आरो जायगाया। आं खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर, नायलांबाय थादो बिदिबा। ओमफ्राय आं दा गेटआवनो दंखायो, सिङाव एसे हाबलांसै आरो मा दं देखायनो नाजागोन लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे। मेन गेटआ नैबेनो नै लोगोफोर, बड'लेण्ड हायुङारि गौथुम बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बड'फा नोगोर। ओमफ्राय सिङाव हाबलांनानै खोन्थानोसै लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय। जाय नुफैखाबाय मोजांनि खोथा आरो, बेनिफ्राय जाय नुफैयाखै बेरायफैनो हागोन बे जायगायाव फैनानै। बेनिफ्राय आंनि भिडिअ'बो नायलांबाय थानो हागोन आरो, नुफेरिया लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय। आं हानायमानि शेयार खालामलांबाय थागोन। ओमफ्राय नैबेवहाय वालावहाय माखासे कालसारनि फटकफोर दं आरो बै साइडजोंहाय, बिसोरनो बे गेट जाबाय लोगोफोर नै। ओमफ्राय नैबेहाय मोनसे गोदोनि बर' राजाफोरनि कासार ना मायावबा दंमोनलाय बेबायदिया, बेखौहाय बानायबाय आरो। सिगांथ' गैयामोन लोगोफोर, नै बेखौ बानायनाया बारा गोबाव जायाखै बियो। बर' राजाफोरनि नेरसोन बे खाम्फा गोदोनि आरो, गोदोनि बायखोन्दा नेरसोनफोराव नुनो मोनो बेखौ डिमापुराव आरो। नै बेखौहाय बहाय बानायबाय आरो लोगोफोर। उनथिंजायनिफ्राय नै बेबायदि। ओमफ्राय हनै बैयावहाय इन्डिया फ्लेग दं आरो, बिसिबा गिदिर। 6था बानायदों नैबे अन्थाइ खाम्फा खुन्थियाखौ आरो, 6था दङ। ओमफ्राय नै ओरै गारि पार्किं जाबाय खोमा नैबेयावहाय, खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर। ओमफ्राय एसे थांबावनानै बैयावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिबो मुसुखा दं आरो लोगोफोर। बेनिफ्राय अफिसाथ' बै नुहुरनायानो जाबाय, बेयावनो दं अफिसा। लोगोफोर आंनि भिडिअखौ जाय नायनानै मोजां मोनो कमेन्ट खालामनो दाबावथार आरो। बेनिफ्राय चेनेलाव गोदानै फैथारदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार, गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय। सान्दुं गोसाबाबो ब्लग लाबाय आं, बेनिफ्राय शेयार खालामलांबाय थानो नाजानोसै लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय। मा नुयो मा दं आरो बे जायगायावहाय आं हानायमानि शेयार खालामनो नाजानोसै। बेनिफ्राय नै बेयावहाय बर'नि कालसार मोसानाय आरो दल दामनाय, बेनिफ्राय नै मुसुखा दानानै दोननाय दं बेयावहाय, बर' आइजो मोसानाय बेनिफ्राय दल दामनाय आरो बे मुसुखा दं बेवहाय लोगोफोर। थाबायगासिनो दं दा, सिङाव हाबबोगासिनो आरो जोङो। नैबेयावहाय नै बिराद साइज माबा दं आरो, हाग्रा दं नै बेजोंहाय। ओमफ्राय बिबार फुल गायनाय दं। बेनिफ्राय नैबे लाइट, मोनायाव जोङो खोमा दाथ' नै सानना, सानाव अन खालामाखै आरो मोनायाव बिराद साइज नुनो हागौ बे जायगाखौ। आं मोनायाव फैफेराखै बे जायगायावहाय। नै बेवहायनो लोगोफोरनि जाय जोंनि बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बेनि मुसुखा दं बेवहाय नै। बिबारजों साजायनानै दोनदों नै गाहायाव बिराद मोजांनो। ओमफ्राय सिङाव हाबथ'ला आं लोगोफोर, बेवहाय थांबालाय थांनो हागौमोन आरो नै थाला होनानै दोननाय दं ओरैजाय। बेवहाय एसे बिबारजों साजायजोबनाय आरो जायगाया बेवहाय नै। ओमफ्राय एसे गिदिंनानै नायबावनोसै लोगोफोर, एसे हरै साइडजों थांबावनोसै आरो।
बैजोंबो नै माखासे न' बानायगासिनो दं आरो साइज बावसोनि न'आ नुहुरनायाव बेनिफ्राय मा जागोनथाय मिन्थिला आरो बिराद साइज न' लुनानै दं बिथिंजाय नै बिजों गारि पार्किं जाजोब्बाय नै साइडजोंहाय मोजां बेरायफैफिनसै बड'लेण्ड टेरिटरियेल हाबनो मोनो बे लोगोफोर बायह्रानिफ्राय बेबायदि नुयो आरो गोजौनिफ्राय खेबनो मोननायबा बैयाव टफि बायदि दंमोन बेखौहाय साइज नुगौमोन आरो बेयावहाय नैबे लोगोफोर ओमफ्राय दै गग्रा बानायदों आरो नै बे ओरै मोनथाम दं मेचिन चालु खालामनायबालाय समायगौमोन खोमा मेचिन चालु खालामाखै नै लोगोफोर बिनिफ्राय आं हानायमानि शेयार खालामबाय आरो बिनिफ्राय अफिस सिङावथ' हाबनो एलाउड होदों थारमाने भिडिअ बानायनो एलाउड होआसै आरो आं बिनिखायनो सिंनिखौहाय माखासे जायगाफोरखौहाय आं भिडिअआव देखायजोबनो हायासै लोगोफोर माने रिस्कबो जायो नालाय बादा होथारनायखौ सिखावै भिडिअ खालामबाबो बिनिखायनो आं नैबे जास्ट नैबे बायथायावल' लाबाय आरो भिडिअखौहाय ओमफ्राय आं भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै लोगोफोर गोजोननाय थायो बयनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर आं बावनो दोनथ'बाय बिदिबा दिनैनि भिडिअखौ लोगोफोर बाय बाय